वाले 4 जून को पूरे भारत देश के साथ कोकराझार लोकसभा निर्वाचन क्षेत्र में भी मतगणना का काम होगा। सुबह 8 बजे से जो हमारे पोस्टल मतगणना पत्र और 8:30 बजे से ईवीएम की मतगणना आरंभ होगी। हमारे टोटल मतलब 6 मतगणना केंद्र हैं और उसमें 9 मतगणना हॉल हैं और सारे पोस्टल बैलेट और ईवीएम की मतगणना कोकराझार में ही होगी। 27 असिस्टेंट रिटर्निंग ऑफिसर माने सहायक रिटर्निंग ऑफिसर नियुक्त किए गए हैं और लगभग 750 मतगणना कर्मी जिसमें काउंटिंग सुपरवाइजर यानी मतगणना पर्यवेक्षक और माइक्रो ऑब्जर्वर नियुक्त किए गए हैं। हमारी तैयारी पूरी है। जो भी निर्वाचन आयोग के जो निर्देश हैं उनका पूरी तरह पालन किया जाएगा और हम आशा रखते हैं कि शांतिपूर्ण मतगणना संपन्न होगी। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोविंद बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गोविंद बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पोकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्री बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गोविंद बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गोविंद बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।